हेलो लोगोफोर बरायबाय बड जबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा नोंथांमोननो मक टेस्ट लाना फैदों DHS नि थांनाय बारनि एग्जामनि बागै स नोंथांमोना बेयाव जि मोनदों गासैबो थांनाय बार एग्जामाव फैनाय Gr.III लेभेलाव स नोंथांमोना फलो खालामनो हागोन आरो बियो फिन खनसेबो फैनायनि चान्सआ थायो। दा लोगोफोर जों गोबाव खालामा जों जागायगोन गासै 20टा नोंथांमोननो मक टेस्ट लाना फैदों बेनो जाबाय 2020 आव एग्जाम जानाय Gr.III लेभेलाव जेराव नेगेटिभ मार्किं थाया। स नोंथांमोननि एग्जामा 15 मेआव जानो लामायाव फैगासिनो दङ। दा 15 मेआव जामारोबा स नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिसखौ खालामबाय थादो आरो लोगोसे बड जबिनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना फलो खालाम जाहाथे नोंथांमोना आपडेट मोननो हायो। दा लोगोफोर जों नायगोन मक टेस्ट नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनदों थ कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना लिरबानो जाबाय। दा फार्स्टआव दङ कुइसना व्हाट इज द कैपिटल अफ अस्ट्रिया। स बे अपसना गोबां रोखोमनि दङ। दा बेनि अपसनखौ ABCD मोनदों आरो बेनि राइट एन्सारा जाबाय वेना। दा लोगोफोर बेनि राइट एन्सारा जाबाय C नाम्बारा वेना। थ नोंथांमोना माखासे हादरनि कैपिटेलखौ जाहाथे गोसोआव लायो मानोना एग्जामा फैनायनि चान्सआ दङ। दा गासै आउट अफ 20 आव बेसेबां नाम्बार मोनदों स नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मक टेस्ट नायो आरो आपकामिं एग्जामाव जाहाथे नोंथांमोना एक्टिभ थायो प्रेक्टिस खालामबाय था। सेकेन्ड नाम्बार व्हाट इज द लार्जेस्ट क्रेचार इन द वर्ल्ड। थ बेयाव दङ अपसना ABCD आरो बेनि राइट एन्सारा जागोन जेब्लायबो ब्लु व्हेल एबा B नाम्बारा बेनि कारेक्ट एन्सार। दा बे जाबाय लार्जेस्ट क्रेचार ब्लु व्हेल। अके थ बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै। 3 नाम्बार फैबाय व्हिच अफ द फलोइंग कान्ट्रि इज नन एज द लैंड अफ राइजिंग सान। थ बेनि ABCD अपसन दङ लोगोफोर। दा बेनि राइट एन्सारा नोंथांमोना बबेखौ सानदों बेनो जाबाय बेनि राइट एन्सारा जाबाय D नाम्बार जापान। थ जापानखौ लैंड अफ राइजिंग सान होनना मिथिनाय जायो जापान हादरखौहाय। दा बे कमन कुइसन फैनायनि चान्सआ थायो थ नोंथांमोना बेखौहाय नोट खालामना लादो लोगोसे PDF फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हानायनि अपसनखौ नोंथांमोना नेक्स्टआव होगोन। थ दानिया फैबाय नाम्बार 4 कुइसनाव व्हिच वाटार बडी कानेक्ट्स मेडिटेरेनियन सी विथ द रेड सी। ABCD अपसन दङ स लोगोफोर ABCD अपसन दङ आरो बेनि राइट एन्सारा जागोन सुएज केनेल एबा C नाम्बारा सुएज केनेल। थ बे जाबाय बेनि राइट एन्सार। जेब्ला नोंथांमोना कुइसन मोनो अब्ला बेबायदि अपसन दङबा थ नोंथांमोना एटेम्प्ट खालामबानो जाबाय आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैयामोन थांनाय बारनि DHS नि एग्जाम Gr.III लेभेलाव आरो Gr.IV आवबो नेगेटिभ मार्किं गैया आरो देग्लायबो थानाया बेयाव आसा गैया। थ दानिया फैबाय नाम्बार 5 कुइसनावहाय हु डिस्कभार्ड साउथ पोल। थ बिनि अपसनाव दङ ABCD आरो बिनि राइट एन्सारा जागोन नाम्बार A एमुन्डसेन। थ बिथाङा बेहाय डिस्कभार खालामदोंमोन साउथ पोलखौहाय बेनो जाबाय एमुन्डसेन। स दानिया जोङो नाम्बार 6 कुइसन थांसै आरो बेनो जाबाय खजुराह इज सिटुएटेड इन। बेवहाय कुइसन मार्क दङ अपसनाव दङ नोंथांमोना नुनो मोनदों ABCD आरो बेनि राइट एन्सारा जागोन जेब्लायबो MP एबा मध्य प्रदेश। थ बे खजुराह दङ मध्य प्रदेशआव। जेब्ला कुइसन मोनो अब्ला नोंथांमोना D नाम्बारखौ नांगोन मध्य प्रदेश। स दानिया जोंहा फैबाय नाम्बार 7 आव बेयाव दङ लोगोफोर नामदफा नेशनेल पार्क इज सिटुएटेड इन। लोगोफोर बेयाव सोंदों नामदफा नेशनेल पार्कआ बबेयाव दङ। थ लोगोफोर आसामाव मोनबेसे नेशनेल पार्क दङ अब्ला नोंथांमोना एग्जामाव फैयोब्ला बुंनांगोन गासै 7टा। बेनि गेजेराव मा दं नोंथांमोना बेखौ नायदो आरो लोगोसे बेसेबां सेन्चुरिस दङ होनोब्ला 18 दङ बेखौबो नोंथांमोना नायदो बबे बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो। दा बे जाबाय नामदफा नेशनेल पार्कआ आसामाव गैया आं बेखौ गिबियावनो खिथाखाबाय। नाथाय बे मोनथामनि गेजेराव मोनसे दङ नागालेण्ड मणिपुर अरुणाचल प्रदेश। नाथाय बे दङ नामदफा नेशनेल पार्कआ बेनो जाबाय C नाम्बार अरुणाचल प्रदेशआव दङ। थ बे थांनाय बाराव फैनाय DHS आव आरो देग्लायबो फैनायनि चान्स थायो मोननै मोनथाम फैनायखौ नुनो मोनदोंमोन Gr.III आरो Gr.IV आव। नाथाय देग्लाय बांसिन चान्स दङ आसामनि जिअग्राफि। थ नोंथांमोना नेशनेल पार्कखौ नायबानो जाबाय आरो माब्ला एस्टाब्लिश खालामदोंमोन नेशनेल पार्कखौ एज ए नेशनेल पार्क। थ नोंथांमोना बेखौहाय नायबानो जाबाय डिक्लेयार खालामनाय डेटखौ। दा लोगोफोर जों फैबाय नाम्बार 8 आव वेयर इज द हेडक्वार्टार्स अफ UNICEF। थ बेनि फुल फर्मखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायदों माब्लाबा सोंनो हागौ एग्जामाव। बेहाय अपसन दङ ABCD आरो बेनि राइट एन्सारा जागोन B नाम्बारा जाबाय निउयर्कआव एबा निउयर्कआव दङ आरो बे जादों आमेरिकायाव USA आव दङ लोगोफोर निउयर्कआ। थ नोंथांमोना बेखौ होनांगोन जेब्ला कुइसनाव मोननाय जायो अपसनखौ। स दानिया फैबाय नाम्बार 9 कुइसनाव लोगोफोर बेनो जाबाय कुइसना हु रट द बुक FSS टु इन्डिया। FSS टु इन्डिया मोनसे नभेल दङमोन आरो बेखौ सोर लिरदोंमोननो बेयाव मोनब्रै अपसन दङ ABCD आरो बेनि राइट एन्सारा जाबाय B नाम्बार EM फर्स्टार। थ बिथाङा लिरदोंमोन नभेलखौहाय सल'माखौ लिरदोंमोन FSS टु इन्डिया मोनसे नभेल दंमोन आरो बेखौ बिथाङा EM फर्स्टारा लिरनाय जादोंमोन। जेब्ला अपसन मोनो अब्ला नोंथांमोना होबानो जाबाय बेनो राइट एन्सार। थ दानिया जोंहा 10 नाम्बाराव फैबाय लोगोफोर बेनो जाबाय द कमनवेल्थ गेम इज हेल्ड एभ्रि इयार। थ लोगोफोर अपसन दङ ABCD आरो बेनि राइट एन्सारा जागोन C नाम्बारा 4 इयार्स। 4 इयार्सजों खनसे जायो बे कमनवेल्थ गेमा। बेनिफ्राय अलिम्पिक
माब्लाजों जायो आरो बिनिफ्राय वर्ल्ड काप क्रिकेट फुटबला माब्लाजों जायो स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय एग्जामा फैनायनि चान्स थायो मानोना स्पर्ट्सनि सायाव फैयो दा नोंथांमोना नेक्स्टआव मोजां नायनांगोन अलिम्पिकनि सायाव सोर सोर मेडेल देरहादोंमोन आरो बबे कान्ट्रिया बांसिन मेडेल मोन्दोंमोन बबे पजिशनाव दङ बेखौ नोंथांमोना नलेज थानांगोन अब्लासो नोंथांमोना एटेम्पखौ खालामनो हागोन बेनो जाबाय स्पर्ट्सनि सायाव फैखाथारो स' दानिया फैबाय नाम्बार 11 कुइसनाव लोगोफोर दा क्लिंगा प्राइज इज गिभेन एभ्रि इयार फर पपुलार अफ साइन्स बाय थ' माखासे पपुलार बेबादि प्राइजेस थायो साइन्स लेभेलनिफ्राय आरो बेनि अप्सनाव दङ ABCD आरो बेनि राइट एन्सारा जागोन ए नाम्बारा स' नोंथांमोना ए नाम्बारखौ जेब्ला मोनो अप्सनाव अब्ला होबानो जाबाय आरो बिनि फुल फर्मा मा नोंथांमोना स्क्रिनाव नायदो आरो लोगोसे हेडक्वार्टारा बबेयाव दङ स' नोंथांमोना बेखौबो मिथिनांगोन आरो गोबां रोखोमनि बेबायदि फुल फर्म सोंनायनि चान्स थायो जेरै UNआव थायो आरो लोगोसे गोबां रोखोमनि दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै नायो आरो लोगोसे एग्जामाव फैयोब्ला जाहाथे एटेम्प खालामनो हायो स' दानिया नाम्बार 12आव हु वाज द फार्स्ट वुमेन टु गो इनटु स्पेस थ' बेयाव दं आरो अप्सनाव नोंथांमोना ABCD मोन्दों आरो बिनि राइट एन्सारा जाबाय भेलेन्टिना टेरेस्क'भा आरो बे जाबाय बि नाम्बार थ' अप्सना बि नाम्बार भेलेन्टिना टेरेस्क'भाया फार्स्ट थांदोंमोन वमेन हिसाबै आरो लोगोसे इन्डियानि सोंनाय लोगो लोगो नोंथांमोना होनांगोन कल्पना चावला थ' नोंथांमोना जेब्ला इन्डियान सोङो अब्ला सि नाम्बारा आरो लोगोसे बे फार्स्टखौ सोङोब्ला बे जाबाय भेलेन्टिना टेरेस्क'भा स' दानिया जोंहा 13आव फैबाय हु वाज वेल नन एज फ्रन्टियर गान्धी दा बेयाव सोंदों हु वाज वेल नन एज फ्रन्टियर गान्धी थ' बेयाव गोबां अप्सन दङ ABCD आरो बिनि राइट एन्सारा जागोन जेब्लायबो सि नाम्बारा आब्दुल गाफ्फार खान स' माब्लाबा खान आब्दुल गाफ्फार खान थायो आरो जेब्ला नोंथांमोना मोनो अब्ला अप्सनाव होबानो जाबाय आब्दुल गाफ्फार खान होननानै दा बेयाव महात्मा गान्धी नङा नोंथांमोना साननांगौ दा बेनो जाबाय सि नाम्बारा आब्दुल गाफ्फार खानखौहाय एज ए फ्रन्टियर गान्धी होनना मिथिनाय जायो इन्डियायावहाय अके थ' बे नेक्स्टआव फैनायनि चान्स दङ स' दानिया जोंहा नाम्बार 14आव वेन इज द डक्टर्स डे सेलिब्रेटेड इन इन्डिया दा बेयाव अप्सना गोबां रोखोमनि दङ दा गिबियाव आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना माखासे सेलिब्रेसन डेखौ गोसोआव लानांगोन इन्डियायाव मा मा खालामनाय जायो दा जेरै हमना ला 15 जानुवारि होनाय लोगो लोगो आर्मि डे जोंहा सेलिब्रेट खालामनाय जायो इन्डियायाव आरो नोंथांमोना जेब्ला डक्टर्स डे मोनो अब्ला अप्सना बि नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार 1 जुलाइ थ' 1 जुलाइखौहाय जोंहा डक्टर्स डे होनना सेलिब्रेट खालामनाय जायो इन्डियायाव आरो बिदिनो जेरै HIV डे बा साइन्स डे बा लेबार डे गोबां रोखोमनि थायो जाहाथे नोंथांमोना जाहाथे बेखौ गोसोआव लायो थ' बेनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्ट अप्सनाव एबा जोंहा 15 कुइसन नाम्बाराव जों दानिया थांसै थ' बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय 15 नाम्बाराव दुमा इज द लोअर लेजिस्लेटिभ हाउस अफ हुइच कान्ट्रि थ' बेयाव सोंदों लोगोफोर माखासे जोंहा हाउस थायोना पार्लियामेन्टआव जेरै इन्डियानि पार्लियामेन्ट होनना मिथिनाय जायो थिग बेबादिनो बे दुमाया बबे हादरनि होनना सोंनाय जादों अब्ला अप्सना ABCD दङ आरो बिनि राइट एन्सारा जाबाय रासिया थ' रासियानि पार्लियामेन्टखौहाय मिथिनाय जायो दुमा होननानै एज ए दुमा थ' इन्डियान होननाय लोगो लोगो पार्लियामेन्ट आरो लोगोसे रासिया होननाय लोगो लोगो दुमा आरो दावहाया सोर जादोंमोन होनोब्ला रासिया भार्सेस जोंहा इउक्रेनजों जादोंमोन थ' नोंथांमोना जेब्ला एग्जामाव सोङो अब्ला नोंथांमोना होबानो जाबाय दानिया फैलायबाय नाम्बार 16आव व्हाट इज द नेशनेल फ्लावार अफ बांलादेश थ' जेरै इन्डियायाव थायो नेशनेल फ्लावार जेरै लटास बेनिफ्राय जोंहा इन्डिया लटासखौ मिथिगौ आरो लोगोसे बांलादेश होननाय लोगो लोगो नेशनेल फ्लावार बयहाबो थायो मोनसे कान्ट्रिया बा स्टेटआ बा रायजोआव थायो दा बिदिनो बांलादेशनि माखासे नेशनेल होननाय लोगो लोगो जों मिथिगौ वाटार लिलि दा बेनि जाबाय लिलि बिथांमोननिया जाबाय लिलि बिसोरनिया जाबाय बांलादेशना वाटार लिलिखौहाय नेशनेल फ्लावार हिसाबै लानाय जायो अके थ' नोंथांमोना जेब्ला मोनो अब्ला एटेम्प खालामबानो जाबाय स' दानिया फैलायबाय नै 17 नाम्बाराव जाबाय हिस्ट'रि टाइपनि जाबाय आसाम हिस्ट'रि आरो लोगोसे इन्डियान हिस्ट'रि थ' नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेयाव सोंदों आसाम हिस्ट'रिनि सायाव हु वाज द फाउन्डार अफ मौर्या डायनास्टि एबा गायसनगिरिया फाउन्डारा बिना सोर थ' बिनि अप्सनाव दङ मोनब्रै ABCD नाथाय बिनि राइट एन्सारा जागोन जेब्लायबो चन्द्रगुप्त मौर्या अके जेब्ला नोंथांमोना हु वाज द फाउन्डार अफ मौर्या डायनास्टि होनो अब्ला चन्द्रगुप्त मौर्या थ' बेनो जाबाय बिनि गायसनगिरि एबा फाउन्डार दा नोंथांमोना आसाम हिस्ट'रि नायबानो जाबाय आरो गोबां सोङो मा बिजाब नायनांगौ आसाम हिस्ट'रि इन्डियान हिस्ट'रि GK बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सफोर नायबानो जाबाय रिजनिं मेथ्स आरो साइन्स आरो लोगोसे लास्टआव इंलिश स' दानिया जोंहा नाम्बार 18आव फैबाय लोगोफोर बेनो जाबाय कुइसना द फेमास मति मस्जिद इन आग्रा वाज बिल्ड बाय हुइच किं दा बेयाव गोबां किं दङ आरो लोगोसे बेनि राइट एन्सारा जागोन ABCD अप्सन दङ आरो बेनि राइट एन्सार जाबाय शाहजाहान थ' शाहजाहाना बेखौहाय लुदोंमोन एबा शाहजाहाना बेखौहाय गायसननाय जादोंमोन बा लुहोनाय जादोंमोन आरो लोगोसे ताजमहलखौ सोर गायसनदोंमोन बा लुदोंमोन होनोब्ला
स' नोंथांमोना ए नाम्बारानो जागोन अपसना शाहजाहानानो लुदोंमोन आरो सोरनि थाखाय लुदोंमोन होनोबा मामताज अके स' नोंथांमोना बेखौ जाहाथे गोसोआव लायो दानिया फैबाय जोंहा 19 नाम्बाराव जोबथारसिगोन दा बेयाव दङ कुइसना हु वाज दा फाउन्डार अफ इस्ट इन्डिया कम्पानि दा बे इस्ट इन्डिया कम्पानिया बबेनिफ्राय फैदों होनोब्ला जोंथ' मिथिखागौ ब्रिटिशनिफ्राय आरो लोगोसे बेखौहाय सोर गायसनदोंमोन फार्स्टआव बेयाव अपसन दङ ABCD आरो माब्ला गायसनदोंमोन बेखौ माब्लाबा सोंनो हागौ दा बेनो जाबाय 31 डिसेम्बर 1600 आव गायसनदोंमोन आरो बिनि गायसनगिरिया फाउन्डारा जाबाय थमास माइट अके डी नाम्बारा बेनि राइट एन्सार माब्लाबा सोङो इस्ट इन्डिया कम्पानिखौ माब्ला गायसननाय जादोंमोन होनोब्ला स' नोंथांमोना होनांगोन 31 डिसेम्बर 1600 आरो लोगोसे गायसनगिरिया जाबाय थमास माइट अके दानिया जोंहा थांसै लास्ट कुइसन बेनो जाबाय 20 नाम्बार दानिया जोबनायाव फैबाय लोगोफोर बेनो जाबाय लास्ट कुइसन दा बेयाव सोंदों इन हुइच इयार क्विट इन्डिया मुभमेन्ट स्टार्टेड दा जोंहा मोनसे क्विट इन्डिया मुभमेन्ट मोनसे दङमोन जादोंमोन इन्डियान नेशनेल कंग्रेसनि दैदेननायाव आरो बे जादोंमोन माखासे बेयाव डेट दङ ABCD अपसन दङ बेयाव नोंथांमोनखौ माब्लाबा डाइरेक्ट इयारखौ सोंगोन आरो माब्लाबा डेटखौबो सोंगोन दा बेखायनो एसे कनफिउज जायो ओंखायनो नोंथांमोना बेयाव डेटखौ मेनसन खालामबाय दा जोंहा बेयाव अपसन दङ ABCD आरो बेनि राइट एन्सारा जाबाय लोगोफोर नाम्बार ए बेनो जाबाय 8 आगस्ट 1942 लिड बाय महात्मा गान्धी आरो बे जाबाय नेशनेल इन्डियान कंग्रेसनि दैदेननायाव जादोंमोन बे क्विट इन्डिया मुभमेन्टआ दा नोंथांमोना बायदिसिना मुभमेन्टखौ गोसोआव लाबानो जाबाय इन्डियान हिस्टरिनि सायाव फैनायनि चान्सआ दङ दानिया बेनोमोन लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि Gr.III लेभेलाव फैनाय प्रिभियास एग्जामनि कुइसन गासैबो बेयाव 20आ फैजोबनाय आरो बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोनजों लाना फैबावगोन गोबां रोखोमनि जिके फैदों गासै नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम लिरनो मोनगोन नेगेटिभ थाया वेमार सिटआव एग्जाम जागोन दा Gr.3आ फुङाव जायो एबा बेलासियाव जानो हागौ नङाबा माब्लाबा Gr.4आ सिगांबो जायो जायखिजाया नोंथांमोननि एग्जामा सेम डेटआवनो जागोन बेनिफ्राय कम्बाइन एग्जाम जागोन दानिया नोंथांमोना बेसेबां मक टेस्टआव बेसेबां मोनखो नाम्बारखौ कमेन्ट्सनि गेजेरजों खिन्थाहरदो लाइक कमेन्ट एन्ड शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय